पिज्जा बेथ' निजोमसो मारै बिदि जानो मोनखो दे। आयै आं सफैबायमोन। सफैबाय थां आथिं सुइथां औ आयौ आबौआ देरथारबाय। सिङावथ' दा आयै। सावैसोआलाय फैनो होनाया माथो फैयासै? बहा फैनोसै बेलाय गावनि खामानियानोबा मा जानोनो टाइमानो गैया। दे मावथों मोजांल' जानांगौ। मावनायालाय मावो। हा जामाइजों बिजायमोनहालाय मारैहाय दङ? दं मोजाङैनो। बोरो आबौ मा नायदों आंबो नायो। आयै मा जाखो? बै लांदां फारानि निजोमा मारै बिदि जाखो आयै? आं दहाय फैबाय थानायाव लामायाव लोगो मोनदोंमोन माबा फैसासो बिलाबायदों। बियो फाग्ला जाबाय। मा फाग्ला जाबाय? औ गोदाव सोराव जाबाय, लामा लामा थानानै बथल खनलाबायग्रा जाबाय। गोसथोनाय दङमोननो, दा हिनजावा दस्राजों हाबा जाहैबाय, दा गावहासो गोदाव सोराव जालाबायबाय। बे दुनियाव हिनजावानो जोब्बाय खोमा बेहा फाग्ला जालायलायनाय। आयै फिसौलाजों जिरायथ' आं बैथिं थांनानै दे फैनि।
बेवाय ओइ बेवाय हा मानसिफ्रालाय न'आव दंना गैया जाखोसै ए बेवाय फैदों औ गाहायावनो थाबाय थानोसै गोजौआव जिराय फैदो बेवाय नांलायला बाहेरायावनो लाबोदो बेवाय ए बाहेरायावनो जिरायनोसै औ जिरायथ' बेवाय आं गय लायनि हा आबौआलाय माथो ओंख्रि संनानै जाहोहरखो गैया दालि जहल लाफा मैद्रुसो सामफ्रामबो बे दालि आलुआनोसै माथो ओंख्रि मोनबाय थानो माबा बेवाय आं बे फैसाखौसो एसे खौरां लाफैदोंमोन हरगोनल' होनो जेबो खबरानो गैया बेखौनोथ' आंबो सानदोंहाय बेवाय फिसा सासेनि फरायनायखौसो नायनो ना न'खरखौसो नायनो हाफोर दंनायबाबो फानना हरसिगौमोन आं दा जेबो उफायानो गैया एसे समाय होबावदो बेवाय आं बेसे सम होबावनो फैसाखौथ' आं ओरैनो मोनाखैना आं गुबुननो सुद गोनां हरनायमोनबा मेरला सुद मोनजासिगौमोन आं दाहालागै नोंनि हालोदखौ नुनानैथ' आं सुद नाङासो होनबावदों बेवाय गैया जाथो बेवाय बुजिदों बेवाय आंबो नोंनि अननायखौ हागौमानि नाजाथारगोन हानायमानि हा खालामदो बेवाय आंहाबो फैबाय थानो सम गैया दे बेवाय आंबो थांसै दे बेवाय सोर बोराय फैयामोन आयै जोंनाव बे बोराया नोमफाया जे बोरायनाव फैसा लाना गालांदोंमोन बे बोराया बेनो ए बिसो आरो मा खालामफैयामोन बियो जोंनाव हा मा खालामनो फैनो फाग्ला लानानै गालांबाय आंहासो दा खें खें आफाखौलाय मानो रायखो आयै बेबो गावनि नांगौआवसो लादों देनां आं साख्रि मोनबा होगोन रागा जोगाबा माथो नोंबा माला साख्रि मोनगोन माखौ सिन्था खालामबाय थायो नोंलाय आयै उनाव जागोन बे माबा मोनसे थांदो खामानिफ्रा मावहैदो मा इसोमोन सिख्ला सोरनि फिसा जाखोबा खबर लानांसिगोन एसे मा सिरि जाबोखो ना माबाफोरसो लोगो मोनबाय नामा बोरो ओइ माथो दुखु जादों नों निजिरा मा जादों आफाया सासे मानसिनाव फैसा लानाय दंमोन आफाया बेखौ फैसाखौ हरफिननो हायाखै दा बेखौसो खें खें बुंफैबाय थायो बेखौ लासै लासै हरगोन होननानै बुं दालाय जों अबाव मोननानै हरनो हानो आइया बेसे बुंनो जाबाय मा खालामनांगौथाय सानबाबो सानख'नोनो हाला आंनि न'खरा दा जेबायदि हालोदाव दं आंबो दा जेबो खालामनो हानाय गोहो गैया आंनि खाफालावनो बिदिनो जानांगौ होननानै लिरनानै हरखानाय खोमा मानो गावखौ दुसिना लादों निजिरा नोंहाबो जेबो गोरोन्थि गैया बिदि बुङाबालाय माथो उफाय दंबावो जेरैखि जाया फैसाखौ हरनो हाफिननाय मोनबाबो माबा मोनसे जाबायमोन आंबो हागौमानि हेफाजाब होगोन निजिरा दुखु दालाथ'सै निजिरा थ' थांसै आफा मा फैसा नांगौलाय थै मा फैसा जालाबायनांगौ गथ'निया फैसा नङा एसे आलदासो हाब फैसा नंलाय मा गथ'ना बेलाय देलाय बुंसाय माबालै आफा बै थुरिबारिनि सासे समायना सिख्ला लोगो मोनदोंमोन आङो जोबोर फसायबोबाय आं आफा बेखौ बिहामजोसो लाबोनोसै नामाथाय हाब मालायनि फिसाजो बिहामजो लाबोनबा मोनो मा मोना बेलाय खावनानै लायगोन आं नायबायल था नों आफा बेखौ बिहामजो लाबोथारगोन आं फिसा थां माबादि लाबोयो लाबो उनावसो नुगोन
बेवाय ओइ बेवाय बेथ' बेवाइनिसो राव र' नाहार खुमा नां अबाव थांजोबखो न'आव रावबो गैलाय माथो दराबो खुलाजोब थिग बे फैसाखौनो होसोबोखादों बे दिनै नुजालां आंखौ नुनानैसो खारखोमाखो ना न'आव रावबो गैखाया जाखो थांसां मालाबा फैफिनसां सानबेसे बिदि खारखुमनानै थाबावनांगौ जाखो आफा नों बे दाख्लै सोरनावबा फैसा मोननांगौ होननायखौ मोनबाय नामा बेखौनो होसोलांनां दाखालि थांबाय लोगोखौनो मोनहैयाखै दे दिनै लाना फैखा आं थांबाय आरो दा जेरावबो दा थां बेवाय ओइ बेवाय ए बेवाइ फैदों फै जिराय फै औ बेवायाथ' आं फैनायनि जाहोनखौ मिन्थिखाबाय जानांगौ औ गैया बेवाइ आं जगार खालामबाबो खालामनो हायासै नों मा खालामो खालामदो आं हले दिनै आखाइ खालि थांनो होनना फैयाखै बेवाय माबा मोनसे लानासो थांफाखागोन माथो उफाय दंबावो आंहा बे जों थानाय हा बिथाखौनो लानोबा लादो जों बिमा फिसा खारलांसै गुबुनाव बे हाखौ फानबाबो आंनो होनांगौ फैसाखौ आं मोनखानाय नङा मा दाम मोनोसै बे हाखौ हानि अनगायै आं गुबुनसो बिगोन आंहा मा दंबावो बेवाइ नों जेखौ बिदों बेखौनो होनोसां आंहाबो फिसाला सासे दङ जुलि जानायनि समाबो जाबाय ओंखायनो आं सानदों नोंनि फिसाजोखौ बिहामजो लांसै आंनो फैसाखौ नांला माथो राहा दंबावो बेवाइ नोंनि बुंनाय बादि जाथोंसै दे बिदिबालाय बेवाय बिदिनो जाथोंसै आं बादालाव खालामबाय थाला दे थांसै बेवाइ बिब्दिब्ला बिब्दिनो जाथोंसै
आफा आं बिहामजो सासे रायथिबाय नोंनि थाखाय मा बिहामजो रायथिबाय औ आं फसायनो नङा लाया रावखौबो नों फसायनायाबा माबायदि नुवाबो मायाबो महर मुस्रियाबा मादि जागोन ए नायनो र' देखायनो आं न' नाय हगार नाया आं रायथिखाबाय होनबाय ना न' नाय खनसे नुबानो फसायखागोन नों बोरो माबायदि समायना सिख्ला बियो बेथ' आमोखिनि फिसाजोसो अ नोंलाय मारै सिनायलायखो आंबोथ' बेखौ रायथिदों आफा नंगौना नङा जाखोसै देलाय ससमाफ्रा मोजां हमना नायलाय एबार नायदो नंगौलै बेनोथार नोमफाय आयथारामबो बोरायाखै सिनायनो हालायो नंमारगौमोनलाय आफा दे थाब बानायदोंमोनलाय आफा दे हरदोंमोनला मा बुंबावनो बे गथ' सासेखौ नै आइ अबाव थांनो दसे जिरायफै लोगोनावसो थांनो नागिरदोंमोन आयै माखौ सानगोमाखो माबाहाय आइ जोंहानो फैसा हरनाय बोराया फैबावदों मा लांफैबावा बेलाय बे फैसाखौनो खौरां लाफैबावदों हरनो होनैनो गोबावबो जाबाय नालाय हरनो हाया हरगोन बायना हरगोन जानानैसो खारजानो गिबाय खोमा जोंखौ बोराया जानानै खारनायनि खोथा नङाहाय आइ बेबो अना नङा अनबाय जोंसो हरफिननो हायाखै आंथ' बे थाग्रा हाखौनो जासिबायमोन गुबुनाव खारलांसै होनना हाखौबो नाङासो होनबाय फैसानि बदल नोंखौसो बिहामजो लांसैनो आइ बेफोरखौ मा होनदों आयै बिनि अनगायै मा राहा दंबावो आंहालाय आइ नांगौबा हाखौनो लाबानो जायोमोन ना आयै जों गारनानै थांगौमोन गुबुनाव हाखौ होबाबो होनांगौ फैसाया थोखानाय नङामोन आइ आंनाव सोंग्रोआलासिनो मानो बेबायदि खालामखायो माथो उफाय दंबावोमोन आइ आं बेवहायनो खोथा होखाबाय मानो बेफोरबायदि खालामखो नों आयै र' आयै मानो खालामखो आइ निजरा सना नै नोंनो मा लाबोदों आं आया माथो जेबो राव होआसै आया माथो गाबदोंसो निजरा नों मानो जेबो बुङा फंसेबो निजरा निजरा आंनि सुजुनाय सिमाङा जाफुंनाय नंलिया निजोम मा बेफोरखौ मा बुंदों निजरा औ आं सैथोखौनो बुंदों जोंहा जाय मानसिनाव फैसा लाथ'नाय दंमोन बे मानसिया फैसानि सोलायै आंखौ गावनि फिसालानो बिहामजोसो लांनो नागिरबाय निजोम रथ' मा खालामनो नागिरदों नोङो आंखौ निमाहा होदो नुनाय नंला निजोम थादो आं थांसै माखौ सोंहरखो आइ जेखौबो सानाखै आयै
थ' सिङाव थ'दो आइ मा माखौ साननानै गाबलाबायखो ओइ सोर जालाबायखो फैसा अबेनि फाग्ला थाबलाबायखो थांदो टाइम जाबाय थांदो थाब बेरे फुंजानि जात्रा नस्थ' मोजां मानसि जाखोना गाज्रि मानसि जाखो अबेनिफ्राय थाफैयो बुजिनो मोनला फैदो थांसै बाबा जोंहा आबैखौ बायहोनदो मालाबा फैफिनसैलाय थांदो आबौ थांदो आइ था आदा बे फाग्लाखौ लोगो मोनबा गोजानाव थाखा जागोन दे आयै आबैखौ बायहोनदो बाबा र फैसा निजोम गावखौनो मानो बेफोरबायदि खालामनानै लाखो निजिरासो आं निजिरा नों आंनि थाखायनो बिदि जानांबाय लामा सामा बयजोंबो मिनिजानांबाय मानो गोसोखौ हमथानो हायासै निजोम ओइ निजोम मा खालामनानै लाखो नों एफा मोजां मानसियानो निजोम थादो आं थांसै गैया फैसा गैया माबै फैलाबायो सिखावसो माब्रा सोलोंदो दा होगोन आं बेयाव मा थाबाय थादों आजिखालिनि सिखावफोर बिदिनो जाफ्लानानै फैग्रा नुनायावथ' माथो मानसिखौ सेंग्रा बायदिसो नुदों हिनजावजों गारजालांनायसो खोमा दा होगोन बिदि नङा बेबो जानो होननानै जायाखै बै उजिगासेयावबा मा फाप मावामोन बेनिखायनो दा बिदि जादों ना जेबो खालामना बिदि उनाव बारा जाबाय बाराबा खाथार गैयालाय आंजों दानो होसिगौमोन आं